आंखौ फोसाबदो आंखौ निमाहा होदो जिहेतु गोसोनि जेनोखि सानाय गोसोनि जेनोखि दुखु बेयो एकदम बेगेंनि सिंनिफ्राय हाबनायनिख्रुइबो रासिन बियो गोसोआव हाबनाय दा बेनिखायनो बेयो एकदम बिराद दुखु नांदोंमोन बेबायदिनो बायग्लिदों बिनि गोसोआ बेगेंफ्रानो गैला बेबायदिनो सानदोंमोन बियो ओमफ्राय आबुं जिबनखौ दायोना बियो नागिरबाय थादोंमोन ओमफ्राय जेनोखि खराब नेचार गाज्रि मोनसे आखु गुबुननिखौ मोननो लुबैनाय गुबुननिखौ हास्थायनाय नायथावैखौ नायनाय दा बे खराब नेचार नामदो गाज्रि नेचार आखु बियो जेरैनोखि धन सम्पति ओमफ्राय गुबुन गुबुन मोनसे माबा महर मुस्रि ओमफ्राय गुबुन गुबुन मोनसे साननाय हनाय बे गासै आरो रंनायाव लिरनाय दङ जाबाय जायनाखि मानसिक मानसि बियो मा होनना बुंदों मोदोमनिनो नागिरदों आत्मिकना आत्मिकखौनो नागिरदों हला मानसिकमोन सिगां मोदोमनिल'मोन सिगां जेला जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय टटेलि सोलायबाय ओमफ्राय बियो मा गेबें जाबाय मानसिया दा बेनिखायनो बेवहाय जोङो बेखौनो मिथियो जाबाय आंनो खेमा होदो निमाहा होदो होननायजों लोगोसे बेयो खराब नेचार गाज्रि मोनसे आखु बेखौ मा होनो इसोरा सोलायना होबाय बेनिखौ बिनायखाय ओमफ्राय बिनि बिनाया मामोन जेब्ला इसोरा निमाहा होबाय निमाहा होनायजों लोगोसे बियो मा मोजां मोजांल' मावलांबाय फला निमाहा मोननायजों लोगोसे बे गाज्रिखौ मावथाराखिसै ओमफ्राय बियो मोजांखौल' मावलांबाय गाज्रिखौ मावाखिसै बियो दा बेनिखायनो कन्टिनिउस गड्स गाइडेन्स अर्थात इसोरनि जेब्लायबो मोजाङै दैदेनजानो लुबैनाय नैबेनि थाखाय बियो प्रार्थना खालामदों ओमफ्राय बियो इसोरनावहाय बेबायदिनो प्रार्थना खालामबाय ओमफ्राय गोथार जिउखौ दालां आंनिफ्राय गोथार जिउखौ दालां जों गोथार जिउखौ माबोरै नुनाय बेनाव गोथार जिउ दं बेनाव गैया जों माबोरै नुनाय माबोरै सिनायो गोथार जिउ थानाय गोथार जिउ गैया आरो गोथार जिउ दं होननानै जुदि मिसा खोथाबो बुङोब्ला असैथ' थायोब्ला होमब्ला बे गोथार जिउआ बेनाव दं होनना सिनायगोन नामा सिनायनाय नङा बेखौहाय गोदो गोथार जिउ दं होनना बुङोब्ला एक्सनाव नामायनायखौसो बुङो दे एक्सनाव नामायनायखौसो बेखौसो गोथार जिउ होनना बुंनाय दै बारजन शिशुआ गोथार जिउजों सुफुं जानानै बिसोरो सिखाव खावाखै मानसि बुथाराखै ओमफ्राय गुबुन गाज्रि खामानि मावाखै ओमफ्राय ओरैनो दलद थायाखै बिसोरो खिन्थु बिसोरो गोथार जिउ दं जेब्लानाखि बिसोरो गोथार जिउ मोनबाय बे समाव सारा बुहुमाव थांनानै मोजां खामानि मावबाय इसोरनि बोसोनखौ खोन्थाबाय नै बेजों जों सिनायो सोरबा मोजां ख्रिस्टियान होनना बुङोब्ला बिनि खुगानिफ्राय सयथ'था ओंखारनांगौ मावनायाबो सयथ'था थानांगोन बेजोंसो सिनायगोन बे गोथार जिउ बेनाव दं होननानै जुदि बिनि स्वभाब चरित्र थिग गैया होनना बुङोब्ला बिहा गैया होननानै बुंजायो गोथार जिउ गैया बिहा होननानै मानो थाब थाब सोलायो खिन्थु बेबायदि सोलायनाय नङा जायफ्रा निमाहा मोनबाय निमाहा मोननायफ्रा एकदम बिसोरो मा बेयावनो गसंथानानै थाबाय दा बेनिखायनो जोङो गावनि जिबनखौ सिनायनानै नायदो दिनैहाय गावनि न'खरफोरखौ नायदो दिनैहाय हौवा हिनजाव मोजां सोमोन्दो दंना गैया बिमा बिफा मोजां सोमोन्दो दंना गैया फिसा फिसौ मोजां सोमोन्दो दंना गैया जुदि गैया होनना बुङोब्ला दिनैनि टपिकआ जोंनि बे मा होनो रेस्ट'रेसन लाबोफिननाय होनना बुंनाया बे दिनैहाय दिनै नांगौ जोंनि थाखाय नोंथांनि न'खर नोंथांनि परिबार नोंथांनि फिसा फिसौ मा अबस्थायाव दङ सिन्था खालामनानै नायदो नोंथाङा दिनै कमप्लिट निमाहा मोनबाय ना मोनाखै जिसु ख्रिस्ट'जों दंना गैया जुदि गैया होनना बुङोब्ला दिनै न'खराव जिबनाव
जोंनि देग्लायनि टपिकआ बेखौनो बुंदों एकदम बे टपिकआ अर्थात जोंनो दिनै गोसो सोलायनाय ओमफ्राय रेस्ट'रेसन फैफिननाय लुखांफिननाय गिदिंफिननाय बेबायदिनो प्रत्येक जोंनो बुंनो हाले आंनो बुंनो हाले जोंनि गोबांथार मण्डली दंसै दा 200 बावनो थान बारलांबाय किन्तु प्रत्येक गामिफ्राव दिनै बहायबा दं बहायबा गैया हौवा हिन्जाव नागारनाय एकदम बिराद सहज जाफैबाय दा मानो होनना बुङोब्ला मोदोमनि नायगिरग्रा मोदोमजोंनो थाङो होनना बुंनाय बे मानसिक ख्रिस्टियानफोर दिनै गोबाङैनो दंसै जेरावनाखि गावनि फिसाजोंबो सन्तुष्ट गैया जेरावनाखि गावनि हिन्जावजोंबो सन्तुष्ट गैया जेरावनाखि गावनि धन सम्पतिजोंबो सन्तुष्ट गैया गुबुननिखौ मोनदेरनो लुबैनाय दा बेनिखायनो रुमिया पत्र ओरैनो लिराखै आदरदेवहाय मानसिक मानसि मोदोमनिल' सानग्रा बे मोदोमनिल' सानग्रा होनना बुङोब्ला न'खरखौ बियो बोफायगोन बेंथलाव सानसेखालि आङो साहा लोंबाय थादोंमोन सासे बुरैसा मानसिया खोन्थालायबाय खालामलांबाय आंनि बिहामजोआ गुबुन हौवाजों सानै गथ' दङ बे सानै गथ'आ दा आंसो नायबायनांसै होननानै बे मानो बिदि जायो एकदम गोजांस्राव गथ'फोरखौबो अननाय गैले मानो मोदोमनि लुबैनाया देरसिन जाबाय सोरबा बांसिन फैसा होनो हायो सोरबा बांसिन गाननो जोमनो होनो हायो सोरबा समाय होनो हायो सोरबा महरखौबो सोलायहोनो हाग्रा दंसै टाउन सहराव दा बेखौसो नायगिरग्रा जाबाय दा बेनिखायनो बे जोंनि जेनोखि दा बे बोथोर जाबाय बे बोथोरा बिराद गिथावथाव नायनो थाङोब्ला दिनै माबायदि बोथोर जाखो बेनिखायनो बिसेसकै आङो गोबांथार खोथा बुंबाय मा होनना बुंदों रेस्ट'रेसन होनना बुंनाय पलिटिक्सनि खोथा होन मा होन जोंनि बड'लेण्डआव गुबुंले जादोंमोन सानसेनि दिनावहाय क'क्राझारजों थांनो हाया गुबुन साइडजों थांनो हाया थाबायलांनो हाले आलासि जानो हाले सोरबा आलासि जायोब्ला सिथाबनो बेबायदि घटना गोबां जालांबाय दा बेनिखायनो मोनसे गाज्रि मोनसे परिबेस बेखौनो एकदम बुंनो जाबाय बेनिफ्राय दा लुखांजाबाय बे परिस्थितिया थाबाय थाया गैले थांबाय दा गोदान जाबाय बिटिसि जानायजों लोगोसे ओमफ्राय मा थांलाय फैलाय हान्था मेला मोजां जाबाय दा बेनिखायनो नै बेबायदिनो रेस्ट'रेसननि खोथा लुखांफिननायनि खोथा होनना बुंले जोंनि ख्रिस्टियान जिबनाव बे गोनांसिन बयनिख्रुइबो मानो होनना बुङोब्ला बे पारमानेन्टनि खोथा दङ आत्मिक हिसाबै जोंनि बे संसाराव मण्डलिया बे पारमानेन्ट नङा शिष्यफ्रा पारमानेन्ट न'खौ सिनायनानै बिसोरो थैनायखौनो गोबाबाय मानो पारमानेन्ट न' दङ जोंनिबो अस्थायी 80 बोसोर 70 बोसोरल' थाङो दा गोबाङैनो थैलांबाय जोहोलावफोर डायबेटिस बेराम जानानै गोबां मानसिफोर थैलांबाय दिनैहाय नायोब्ला एबनर्माल हिनजावसाफोर 4 5 6 जन गाहाम संनाय बहु अपारेशन जायो अन्थाइ जानाय अन्थाइ गोबाङैनो नुयो नायफैब्लानो सोरबा गेदेर गोबाङैनो अन्थाइ बथलाव दिन्थियो बेरामफोरखौहाय जेला बेखौ बहनबाय बेनि उनावसो नर्माल लाइफआ फैफिनोलै बे गाज्रि अबस्थानिफ्राय नर्माल लाइफ अर्थात मोजां आबहावा बे रिबिल्ड जाफिनो गोदानैहाय दा बेनिखायनो दिनै आङो बेखौनो बुंनानै फोजोबनो सानबाय जोङो नायनो गाव गावनि जिबनखौ जोंनि जिबना दायुदनि जिबन बायदि दिनै थिग नंगौना नङा ओमफ्राय जोङो इसोरजों खाथि सोमोन्दो लादोंना लायाखै ओमफ्राय जोंनि साननाय हनायफ्रा माबायदि दिनैहाय दिनै न'खर दाग्राफ्रा माबायदि सानदों सोरबा जुदि जिबनाव दाबो मोनसे स्टेडिनेस अर्थात गोहोम गोनां गैयि दं होनना बुङोब्ला दिनै इसोरा लिंदों हसे
मसेमोनखौ लिंनाय इजराइलफोरखौ लिंनाय बायदि जेरैनोखि बिसोरो मा इजराइलफ्रा इसोरखौ मिथिगौ 40 बोसोर हाग्राबारिनिफ्राय फैबाय अरनबारिनिफ्राय इसोरनि अननायखौ गैयैयावबो जाहोनाय नुबाय बेदर गैला बेदरबो मोनो दै गैयैयाव दै मोनदों खनान हादराव लांदों जेला खनान हादराव लांबाय आबादफ्रा बेरे मोदै गाइखेर बोहैनाय देशआव लांबाय जेलानोखि मोनबाय अब्ला इसोराखौनो बावफिनबाय ओमफ्राय बेबायदिनो बावनानै बाल देबता आश्चर्य देबी बिसोरखौसो आरो खुलुमफिनबाय मानो होनना बुङोब्ला डाइभार्ट खालामबाय गोसोखौनो सैतानाबो आश्चर्य देबीखौ खुलुमोब्ला मा होनना मोनो सम्पति मोनो दा हाबायाव मोननाय बेसाद आसामानो जाथों फैसायानो जाथों जिखुनु जाथों बे मोनसे बिराद पियर होननानै साननो गोथार गोग्गो होननानैहाय अननायजों मोननायनि होननानै दा बेनिखायनो बेनो गोमानायखाय मा लाइट सावनानै सिबमै नागिरनानै माबे खनायाव दङमोन बेखौ मोनफिनबाय मोनफिननायजों लोगोसे बिराद मोनसे रंजानाय मोनबाय बेबायदिनो सासे माहाजोना सानै फिसाला दङमोन ओमफ्राय सासेया खारलांबाय सम्पति लानानै जेब्लानाखि खारलाङो बिफा असान्ति जाबाय हाबाब आंनि फिसालाया खारलांबाय माला फैफिनगोन सम्पति लानानै थांब्लाबो खिन्थु बे माला फैफिनगोन बेखौ नेबाय थादों खिन्थु भब्यय खामानि गासैबो संसारनि रंजानाय मोसानाय ओमफ्राय जेसेखिया लोंनाय जानाय मोदोमनि गासैखौ बियो लाजोबनानै उनाव सेस जाबाय लासार जाबाय जेलानाखि लासार जाबाय गोसोखांफिनबाय बे दायद बायदि गोसोखांफिनबाय बियो आफानि न'आव धाना रुवाथि जेसेबांनाखि दं बिसोरनो हाजारसे जादों लोंदों गानदों जोमदों खिन्थु आं हले गैया रानबाय आं थांफिननायसै आफानियाव आं थांफिननायसै गित मोनसे दङ I have wandered so many years मा होनना बुंदों बेसेबा गोबां बोसोर आं ओरै थांगार होबाय आं थांफिननायसै आफानियाव होननानै आं थांफिननायसै गोसो सोलायनाय बेबायदिनो बे मोनसे मेथाइ दङ I have wandered many precious years Lord, I'm coming home. आङो एकदम इसोरखौ बावगारनानै न'खरखौ बावगारनानै आफा आइखौ बावगारनानै बेसेबांबा समाव आङो ओरैनो खाथायहैबाय आङो थांफिननोसै खानाय गोलाव गोलाव जानाय गैयै अमाफोरजों थाफानाय ओमफ्राय बिदि जेबो साइस्थ'बो गैले बेबायदि जेब्लानाखि सेस जाबाय सेस जानायनि उनावसो बियो मा लासै थांफिनबाय ओमफ्राय जेला थाङो बिफा गोजानाव नुहुरनायजों लोगोसे सिनायहैबाय सिनायनानै बामख्रबनानै लाबोबाय ओमफ्राय बेबायदिनो बामख्रबनानै लाबोबाय बिनि थाखाय गिदिर भोज होबाय लुकनि 15 अध्यायावहाय जोंहा गोबांथार खोथा दङ बेवहाय सासे मानसि गिदिंनानै फैयोब्ला इसोरा बिराद रंजायो बे लुकनि 15 अध्याय 7 फट 15 फटाव जुदि नायोब्ला लुकनि 15 अध्याय 7 फट 15 फट सासे पापी मानसिया जुदि गिदिंनानै फैफिनोब्ला बेयाव इसोरा बिराद रंजायो ओमफ्राय सोरगोआवहायबो बिराद रंजानाय जायो सोरगोदूतफ्राबो रंजायो नालाय दा बेनिखायनो रिपेन्टेन्सना गिदिंनानै फैफिनोब्ला बेयावनो बिमा बिफाल' रंजाया बे संसारावहाय खिन्थु सोरगोआवहाय सोरगोदूतफ्राबो सानथ्र'नो हायै सोरगोदूतफ्रा सासे मानसिया फैयोब्लानो बेसेबांबा रंजानाय जायो दा बेनिखायनो बेवहाय मा होनना बुंदों एकदम जोंनि जेनाखि रेस्ट'रेसन होनना बुंनाय जिउमाया इसोरनिखा बेवहाय लिरनाय दङ जिसुनि 18 अध्याय 4 फटआव गासैखौबो इसोरासो दादों ओमफ्राय दानायजोंनो जोनोम होबाय जोनोम होनानै मा दिनै गुबुन गुबुन मोनसे धोरोमाव थाङो
खिन्थु इसोरा गावखौ बावगारजानो लुबैयाखै मालाबाबो जायहा पाप खालामो बिसोर मा थैगोन होननानैहा पाप खालामो रोमिया 3:23 जों मिथियो जाबाय गासैबो पाप खालामजोब्बाय ओमफ्राय ओरै फारसे जेब्लानाखि जों नायो जहननि 8 अध्यायावहाय नायोब्ला जहन 8 अध्यायाव मोनसे बाथ्रा दङ ओमफ्राय लुकनि 7 अध्याय 36 निफ्राय बिसेसकै 41 ओमफ्राय 47 फरायोब्ला बेयाव 500 थाखा ओमफ्राय 50 थाखा दाहार लानाय मानसि होफिननो हायि बेबो दङ दे ओमफ्राय माहाजोना फ्रिलि बेखौ नागारबाय ओमफ्राय बिसोरो थल्ल' बारग'बाय बिराद रेजें मोनबाय आंनो नांले बेखौ होननानै बे रिडेम्पसन जाबाय बिसोरो जेनोखि दाय दंमोन बेखौ खेमा मोनबाय बिसोरो ओमफ्राय गोसोआव मोनसे गोजोननाय मोनबाय ओमफ्राय बेबायदिनो जहननि 8 अध्याय 1 निफ्राय 11 पदसिमाव नायोब्ला नुगोन ओमफ्राय बेवहाय गासैबो पापी सुबुं हारिफ्रा पापी नाम बुंनाय खोथाखौ आं लाबोदों 8 अध्यायावहाय नायोब्ला जों जेब्लानाखि नायो 7 पद 11 पदखौ नाय सासे बेबिचारिजों हमजानाय मोगा-मोगि हमजानाय हिनजावसाखौ लाबोदोंमोन ओमफ्राय बे हिनजावसाखौ लाबोनानै जिसु ख्रिस्ट'नियाव सोंफैदों मुसिनि आयेन मथे बेखौ अन्थाइजों खुबै थानायसै जिसुआ मा बुङो दा दुरसि मानसि दा बेनिखायनो जों बिनि मोखाङावनो खुबै थादैगोन बेखौ होननानै अन्थाइ लानानैबो फैखाबाय बिसोरो दा बेनिखायनो जिसुनाव सोंफैबाय जेब्लानाखि सोंफैयो बे हिनजावसाया नैबेबायदि मा होनना बुंदों दायावहाय हमजाबाय दा बेनिखायनो जोङो बे मुसिनि आयेन मथे बेखौ खुबै थानांगौ दोननो नाङा नों मा बुङो जिसु ख्रिस्ट'नाव जेब्लानाखि सोंफैबाय जिसु ख्रिस्ट'आ गंग्लायनानै बुंदों नायजोबनानै ओमफ्राय मोनसे खोन्था बुंबाय जिसु ख्रिस्ट'आ गोबां मानसि लाबोखादों बिसोरो मानसिफ्रा ओमफ्राय लिडारफोरबो फैदों सदुखि फरिसीफोरबो फैदों बे गोबां लिडारफ्रानो फैदों ओमफ्राय जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौ बुंबाय सोरबा जुदि पाप गैथारि दङब्ला नोंसिनि गेजेराव बे खुबैग्रोथोंसै बे खुबैग्रोथोंसै अब्ला एसेबां मानसि खुबै थानो फैनाय अन्थाइ माबा माबि लानाय गोबां मानसिफोर फैदोंमोन अन्थाइखौबो गारबाय ओमफ्राय ब्लड स्रि गासै खारलांजोब्बाय गैले रावबो गैले मानो all have sinned and come short of the glory of God नालाय गासैबो पापीजोब धार्मिक गैया दा बेनिखायनो गासै सदुखि फरिसीफ्राबो खारलांजोब्बाय गैले जेला बिदि खारलाङो जिसु ख्रिस्ट'आ सोंबाय नायबाय गंनानै थादोंमोन जिसु ख्रिस्ट'आ ओमफ्राय बहायथो थांजोबखो मानसिफ्रालाय नोंखौ दुसि खालामाखिसै आइजो होननानै सोंबाय गैया रावबो दुसि खालामाखिसै ओरै 11 पदजों नायोब्ला नोङो थांदो आंबो नोंखौ दुसि खालामले थांदो बे मोनसे रेस्ट'रेसन रैखाथि मोनबाय बुथार जानांगौमोन बियो बे हिनजावसाया खुबै थाजानांगौमोन बियो जायगायावनो खिन्थु जिसु ख्रिस्ट'आ निमाहा होबाय गुबुन मानसिया निमाहा होनो हायाखै बिसोर खारलांबाय पापीफोर ओमफ्राय माबानि जहननि 9 अध्यायाव जोङो नुयो जाबाय सासे जोहोलाव मानसि बेसे बोसोर जाखो जोहोलाव जाखाबाय गैयाब्लाबो 30-35 बोसोरसो जाबायमोन सम्भब बे इसोरखौ जुदिव होआखैब्लाबो खिन्थु जोनोमनिफ्रायनो खाना बियो जोनोमनिफ्रायनो खाना शिष्यफ्राबो सोंदों बे गोथौ खोथाखौनो सोंदों प्रभु बे जोहोलावा माबोरै खाना जाखोनो बे जोहोलावा माबोरै खाना जाखो गोदोनि पाप मावनाय बिमा बिफाफोरनि पापआ बिनो मावखो
나 비절라오는 탐크 나 버리지 왜 파파가 자크 마음을 가나 자크 빌라이 예수 그리스도니 비나래야 비니 비파 바 비니 타게 농아 근데 이스라엘이 가만히 모히마야 비니 집어넣으면 무자나고 비니 집어넣으면 무자나고 어이 그 집어넣고 비니 그냥 그래 이스라엘이 모히마서 무자살다고 나보네 니마 하면 나고 설카자 나고 생리 지니키 너 다이어가 공래 지니키 바트라 왕대 아야 않고 밥주는 사리바이 밥주는 사리바이 나무네 오리지널 쓰인 나무네 왜 기비티 밥 나무네 아름니까이 구입하나이 비에 토이좀 구입하나이 그러면 그는 어덜보는 않고 하이 비마야 사리바이 왜 밥하던거 다 비니 그는 왜 니마하는 거 비디 프라이 암프라이 니마하면은 플러스 왜 노크로 비피네 lokni sotrowa arna yebladın bogan doston kurya beram ganankol 명 비스를 소마스티 프라이 마이로 잡은 하나이 소마스 다되는 문화 kurya beram 자이가 모시니 비보 미리엄하고 kurya beram 자네 소모하이 एक सप्ताह 돈 보니까 바이럴 가능하기에 왜 doston kurya 프라보 비드네 바이럴 가능바이 힌두풀리 산나이 미지블라 나이 그냥 밥 먹나이 그러니 피리피리니 밥이 비에 나 비니케드 왜 우리 서구 유진의 감독인데 그래 그냥 만시불고 노멀 만시불정 다르드가 그건 제가 누나들 그럼 스테나비스고 링바이 베네네 라이어 랩sab만 우리 가리도 수나네 해에 우리 수카나네 해는 그방 만시불고 예수 그리스도는 그 우다한도 갈랑바이 도스천 코리아프라 부이바이 스가자바이 암브레젤라 스가자이는 서로 부르이프는 딘티드 아인동어 다비니케는 잡아 가바이 나는 부르이프라 문근 어블라스 노크라우 비스르마 그 노멀 라이프 가는 문핑근 노하이 가는 문핑근 노하는 문화 부이그 내만동어 스니바 아카이기야, 스니바 아이팅기야, 스니바 구가구해야, 스니바 그마기야, 내배들은 오늘 토칼리 그래야 베나마 미치고 자접하여 아시자여 스니바 구수티, 스니바 그마, 스니바 마마 아이팅 아카이는 기야자여 아무런 무기 타오자여 그래서 예수 그리스도를 그 무기야 그래 가서 그거 스가접바이 제가 가여 가네니 우나서 이슬 가미와 하피나 하바이 배 문제 레스토레이션 하는 건데 구입힌나이 라고 핀바이 왜 노멀 라이프 놓고 문 핀바이 비슷해 나 베니케네 명호들이 정나이요 어블라 비비는 그방 탄큰다 비비는 동무자바이 나 베니케네 지보나 이선이 문제 단 중의 지보나 그방탈 우다로 나와이고 하이 레스토레이션 나분가이 되니 노코라 문세 코하자이 샤플 카드블라 노코라 문세 코하자이 되니 저니 가미 프로 나이블라 되니 패밀리 나분은 노코르 그만 노코르 저니 비비시니 싱가 몬돌리 프로 타나이 그만 노코르 크리스천 노코르 바이랑 바이 모이바 현정은 컷바이 모이바 카우나랑 바이 그럼 모이바 피세야는 카랑 라이바이 그건 이제 그 라카는 당나이 빌딩 그만 자리 비동세 많은 필요의 자리 뼈 서문한 건 호세 구할 마 등등은 이스라 호세 구할 그 사실 베스사 힘들고는 너무 하박하면도 이거 나무는 설바 저라고 비티 풍을라 작은나 생긴데 저러가요 얼굴 미치하고 이 베스사 힘겨우나니 하이 가들이 힘겨우나니 미치하고 켄트 왜 가들이 힘겨우고 호세코 공바이 때는 왜 힘겨우사고 이니키 베스사 힘겨우고 누가 하박하면 있나 호세가 이선이 내베지
हाबा खालामहैदों इसोरनि थोननाय बायदि हाबा खालामदों बियो ओमफ्राय इसोरनि खोन्थाखौ मानिदों दा बे हसेया जेनोखि बे गाज्रि हिनजावसाखौ हाबा खालामबाय बे हिनजावसानि माबायाबो नायोब्ला जों 2:5 नायोब्ला बे मानसिया मोजां नङामोन हिनजावसाया ओमफ्राय जुदिও मोनसे मा हसेया बेखौ हाबा खालामबायब्लाबो हाबा खालामनायनि उनावबो आरो नागारफिनबाय आरो गुबुनजों थांफिनबाय बे हिनजावा बुंनो जाबाय बेयाव नायोब्ला जों नुनांगोन पासपर्टनिफ्राय नायलाङोब्ला जायहा आंनो मा मोजां दै लोंहोगोन फिथाइ सामथाइ जाहोगोन मोदोमनाय थाव होगोन खोमानि गन्थंनि गाननाय जोमनाय होगोन आथिंनि आखाइनि गासैखौबो मोजां गाननो होगोन सि जोमखौ गाननो होगोन आं बिजोंसो थांगोन थाखा फैसा ग्लाब ग्लाब आंनो होगोन आं बिजोंसो थांगोन बे फिसायफोरनो नागारना आरो थांबावो बिदिनो बार बार बेबायदि घटना जादों खिन्थु बेबायदि जुदिও जादोंब्लाबो हसेया बिनि दुष्टामि मावनाय होनना बुङोब्लाबो बेखौ नागाराखै मानो होनना बुङोब्ला बियो आंनि हिनजाव होननानैहाय एक्चुअलि बेखौहाय इसोरा उदाहरन दिन्थिदों जाबाय इसोरनि अननाया नोङो जेसेखिया गाज्रि जाया मानो बेखौहाय इसोरा मा होनना बुङो रेस्टोर खालामफिनो होननानै सिगांनि अननाय बेखौ बे नागारा होननानै दा बेनिखायनो बे हसेयानि जेनोखि बिजाब दङ बे बिजाबाव बेखौनो बे जुदिও गाज्रिथारब्लाबो इसोरा बेखौ नाजावो आङो बाइबेलाव उदाहरन होबाय सासे गाज्रि हिनजावसा बेबिचारि जानाय बेखौबो इसोरा जिसु ख्रिस्ट'आ नाजावबाय सारिराय जहनावबो नायोब्ला समरे हिनजावसा उदायथारा गाज्रि मानसिमोन बियो खिन्थु बेजोंबो जिसु ख्रिस्ट'आ बेजों लोगो लानानै बेनो गोदान जिबन होबाय सिनाय होबाय ओमफ्राय बियो जिसु ख्रिस्ट'खौ लिंलांबाय गावनि गामियावनो जिसु ख्रिस्ट'आ बेयाव थाहैबाय समरियाफोरजों जिहुदिफोरजों खुनु सोमोन्दोआनो गैयामोन खिन्थु जिसु ख्रिस्ट'आ बेयावबो थाहैनानै गोबां मानसिफ्रा बेखौ फोथायबाय दा बेनो जाबाय एकदम मा होनना बुङो बायख'नाय ओमफ्राय सोमोन्दो लाफिननाय सिगांनि अबस्था जेरै बिदि नंलिया बेनिखायनो पौलाबो लिरदों गावनि जिबनजों लोगोसे किछु खन्थे पास होनाय सोरबा जुदि ख्रिस्टियानाव थाबायब्ला बियो एकदम गोदान जाबाय मेरामत खालामजाबाय सिनायले गोदान जाथारबाय बियो गावनि जिबनजों लिरदों बियो सोरबा जुदि ख्रिस्टियानाव थाबायब्ला गावनो थाबाय बियो दा बेनिखायनो गुबुन खेंख्रा जिबन गैलिया बिहा थैजासेसिमब्लाबो बेजोंनो थाबाय दा बेखौ मा होनना बुंदों बेखौनो रेस्ट'रेसन होनना बुंदों दै दा गोसो सोलायनाय गोसो फाफिननाय ओमफ्राय मा होनदों परित्रान मोननाय जिसु ख्रिस्ट'खौ लोगो मोनबाय दा बेनिखायनो बेवहाय गोबांथार खोथा आङो बेवहाय बुंबाय गोमानाय जोंहा समाव गोमायो रंजानाया गोमायो दायोबो जेरैखि गोमादोंमोन नर्माल लाइफआ गैलेमोन बिहा मोजां आबहावा गैलेमोन बिहा खिन्थु इसोरनावहाय बियो बिफिनबाय बिफिननायजों लोगोसे बियो मोनबाय गावखौ मा होनना बुंदों सुस्रांजानो लुबैनाय बियो मोनसे प्रथम मोनसे फार्स्ट बे उइथ द हिसप होननानै मोनसे हिसप बिफांजों बुज्रावनानैब्लाबो आंखौ फोसाबदो होननानै हिसप बिफां गोथार होनना सानोमोन ओमफ्राय बेबायदि बिफांजोंनो आंखौ बुज्रावनानैब्लाबो फोसाबदो दैजों सारस्रावोब्ला गोथार जायो ओमफ्राय थैखौ सारस्रावना होयोब्ला गोदोनि समाव गोथार जायोमोन दा बेबायदिनो आंखौ बिदिनो फोसाबदो होननानैहाय